뭐 포잡대 말했네. 비싼 사줄 거다. 굳이 사연 누나 나이는 거라. 그라다. 아유. Isigulai masuk na. Abi aku tanai dah ya. Hordang hordang. Beku dia yang langsde. Ayu nak kaitin jasa horlai wah horlai. Ang nak dia nak kau. Lelai thang thang terbaik. Naya sana gidir membelai ba. Ya aku romari gulang deng. Ini kan lain thang mubay ampai. Erbai. Salah sehai semian man gulang. Bapak dong siap saja kubu. Nah, peda. Lenghorनाय खोनानायखाय लंपेट थाबायलांबाय नै बोरैनो थाबायलांबाय लेंहरनाय खोनानायखाय थांबाय आरो नै ओमफ्राय आंना मैगं बारिया लोगोफोर दाख्लै मैगं खुबैनाया रज'नायालाय लाफा रज'बाय बाला जोबखा जायगायानो उफाय गैया ओमफ्राय बावनो मोनजागोन ना मोनजाया फोनाय नायदों आरो नै रोजोमजोब्बाय नै नुदोंना फिसाजो दल थायाहाय नै आराम रोदोमजोबदों नै लाफायालाय रोदोमजोब्बाय लाफाया थब रोदोमो खोमा ओमफ्राय बायदि दुन्दिया गायदोंमोन नैबाव ओमफ्राय दुन्दिया रोदोमथ'वाखै दाबो नै लाफाया मोजां रोदोमबाय दैसो होबावदों आङो नै ओमफ्राय सैमा गाबनाय खोनाबाय थानानै सैमाखौ नायदों आङो मोनजाना मोनजाया नायनोसै रज'नायालाय रज'बाय दै सारनो दंबावो फिसाजोखौसो बानानै दै सारबोदों ओमफ्राय Ketenaniko, Micha, nih, lapang. Udah jisfuna sang bisbena hinane biko, jisfuna itu lazane nonggana biko. Apa sih tadi deh? Bisbena hin sang, subkang sebai jisfuna sih. Oh iya, mengklok-klok bisa lawa kayaknya mah, fungnya. Nah balas nih. Biar kistri sudah sampai yang siswin sih dia nasi seminggu ni rok. Apa sih sebenarnya sih? Anggo jis sukangnane sampai kesari jakangnane video kon lakiasi arena logoफोर sampai direct सानसुनि ओंखाम ओंख्रि संनाय video लाखाबाय arena नै बाव आलु लाब्रा संगासिनो. Kablayan le. Leher deh. Udah namun. Makap deh. File goदान ले ख्रें ना नैबे फाइलखौ जों दाख्लै आइजों जोङो बरमायाव दाहैदोंमोन आरो ओमफ्राय दिनै मोनबाय ओमफ्राय गानहोलायनानै फुजा फिनलायबावा मालाय गोराथार आयु नैबे दिंखिया भाजा आरोना लोगोफोर आं बेखौ दहायनो एवनानै दोनखादों ओमफ्राय दालिखौबो दहायनो संखादों आरोना ओमफ्राय दायो ओंखामजों आलुजों संगासिनो मा फोसाबदों मालायनो बेसां साजों गोदान बलायथारनोसै गोदान लाबोनो हा नै बेनो समायगोन दे गोजानो गिदिर जाथारगोन ना हायाव ग्रोब खोबना हो आरो बोलायबाय आंबो मिथिगौलाय बेखौबो गोदोनि आबैमोना होनलाबायो ओमफ्राय ना जासिनबाथाय गोजाजों गोजा बुसखांजोब्बाय दहायनो मालाय गेबदे मोजां नुबाय साइस नुबाय बेरसो गारबाय नै जाबाय दे समायबाय माबाजों बै मा होनो बेजों आगरा मिलायलायबाय अ साइस खनसे साइ उन्दुना नायनांगौ रा बानलु बाथोन देगोन नै आलु सयाबिन जा हासबेन्डआ गामियाव ना लायदोंमोन आरोना लोगोफोरा ओमफ्राय नाखौबो दिनै मोनबोगारदोंहाय अन्थाव मैया जेखौ गोदान लाबोदोंमोन आरोना ना साग्राखौ
नाया जोंना गिदिर गिदिर मोनबोलायबाय आयो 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 दिनैसो बिदि मोनफेरबायलै दिनैथ' मोनजाया गाबोननिसो सायना हो जोंनि ना सायग्राया ओरैनो दारि हानाय दे खेमसेसो लागाव खेमसेजों मोजां जायो हानो बेनि आखायाव बला आरो आलु हाग्राजों हाखाबाय खोमा मोजांथार जायो बेखौ संनाय खालामनो हागोन दे नाखौ फ्रायखौनो होगोन दे Pilih mami. Ayo, sanjung moजां नुथारदों. आथिङाव दिरुं गोसोम गानहोनो नाङालै. फुदों होनबालाय. बानलु बाथोन देनो नागिरदों ओरै मा नै सवाबिनखौ एसे होगोन आङो बानलु बाथोनाव दुन्दियाबो एसेल'सै. मोनजोब्बाय आंना ओंखाम ओंख्रिया बेबो ओंखाम ओमफ्राय नै बाहाय बाथोना नै ओमफ्राय बेयाव दहाय फुंनि मामानि खिस्रि दिंखिया आलु सयाबिन लाब्रा कालारखौनो मारैबा नुयोहाय नै फुदांदांसो नुयो मिरामिस नालाय दिनै नाखौबो गाबोनसो जागोन नाया गाबोननिसो आरो दालिखौ खैबा देखायनाय जाबायहाय मोनजोब्बाय जाबो रानजोब्बाय लांसै आङो माखासे जि सुखादों आं हारसिं सुवाखै आरो गेन्द्राबो सुदों थिखोनोसै आं नै बेखौ थिंखौ होथेयाबानो जाया सैमायानो हाबनानै मैगङाव उन्दुफैबाय थायो आंनि मैगङाव आदे थांसै नै मुस्रिखौ फुग्राया जोंना फुग्राया बे फुजाग्राया होख्लायदो मोजां फुना हो साफा साना सायखायो सादो ओइजेनो मुसुगुर फुनानै दिरुंखौ जोबलायबाय बिलायबाय ओइजेनो हा ओइ जाम्बिर' मेलायाव थांसावजोबथारबाय फैसाखौ फाफ्रा फुना नांगौलै ओइ नाङा ओइ गथ' थुब्रायगोन मामा होनो नै देलाय होनलाय होनलाय नों देलायसै सोनो होनदो आंबो फुजादों आरोना नै ओमफ्राय आं फुजाखांबाय फिसाजोआबो गोजा जालायबाय नै ओइ नोंनि गस्लाखौ लाहरखानो र' जाबाय थांसै सावखांबाय आंहा नै दिनै सुनिबार नालाय सावखांनानैसो लाबाय दहायनो सावखांदों ओमफ्राय आङो सावखांनानै आइमोना गामियाव थांदों Mami, आखायाव गैयाबो गोसोम मोनसे आखायावथ' दङ हरदो दे आंनो हरदो दे बेखौ दे आं लांसै दे आयु नुवाखै देनजारसो हरलाय आंनो हरदो दे नुवाखै खेव जाबावा हरदो दे आं लांसै दे मा दे हर आंनो हर दे खेव होनो दे मा खेव नुवाखै खेव जाथारा
only alul dong ekko gaya Ada dua. Baik. Kilo lada sih. Berapa lama tuh? Apa tangno? Siklaफोर होख्रावगासिनो दङ होख्रावगासिनो दं आंनि फिसाया दा नै जोंहा आलासिया सासे सफैबावबाय आरोना नै फुजा नायनो फैदो रासमेला नायनो फैलायबाय जोंनाव नै आलासिया नै आयौ नुवाखैहाय ब्रा ए सोर बियो मा दादा होनलाय मा दादा सोरलाय दादा आइमोनहा दायो रासमेलायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बिसोरो देलायगासिनो आं देखायगासिनो आरोना नायबोनो बा नोंसोर होख्रावगासिनो आंनि फिसाया राय नुबाय थांनो नागिरदों सोरना गाथ'ला गाखोगोन हा एसेखौलायबासो आबैयाबो थांनो नागिरदों आबैया देलायदों मेलायाव थांनो नागिरदों औवा मा फेन लगायदो जुम दे हाय बार' हाजारनि दख'ना होयो मोजां नुदों ना गलाबनि